बे बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव बड'लेण्ड एरियायाव जेरावबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ। सरकार बिरोधी माबाफोर खालामदोंबा बेनि राहा खालामग्रोनानैसो बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौमोन। बहुत दुखुनांथाव। दिनै 21 बिटिसि एकर्ड डे बड'लेण्ड एकर्ड डे होननानै जोङो फालिबोगासिनो दङ 2003 सननिफ्राय। जोबोद हिस्टरिकेल जोंनि थामोनथा, जोंनि थांनानै थानाय, जोंनि जीवन धारा, जोंनि अधिकारखौ साब्यस्त खालामनानै जोङो साब्यस्त खालामहोनाय बे बिटिसि एकर्ड 6 शेड्यूलाव जोंखौ सोनाय बे बिटिसि एकर्ड गासिबो जोंनि उन्नति सुख दुख गासिबो बे बिटिसि एकर्डनि जरियतेनो जों मोनजोबदों। गतिके बे डेखौ जों फालिबोगासिनो दं। बिपिएफ हिसाबै जोङो जेब्लायबो बे डेखौ जोंनि ऐतिहासिक बिटिसि डे जों फालिबोगासिनो दङ। दिनै बतझरावबो जोङो बे दिनजों लोब्बा लाखिनानै ब्रेकफास्ट लोगोसे जोङो हेल्थ केम्प मोनसे खालामदों। जों धन्यबाद जानायो हेल्थ केम्प आसाम गभर्नमेन्ट मेडिकल डिपार्टमेन्टखौ। आरो बेनि बादै जोङो बिपिएफ वार्कार आरो गासिबो बिटिसि खौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा एकत्रित जानानै दिनै जोङो केक मोनसे हानानै जोङो दिनैनि दिनखौ जों सेलिब्रेसन खालामदोंहाय। सोरगोद्रा एभिक्सन खालामगासिनो दङ, बेनि बागै मा बुंगोन? एभिक्सना जोबोद दुखुनांथाव। बिटिसिखौ जोंनि रायजो राजानि थाखायनो बानायनाय मोनसे एकर्ड बियो। बे हाया जोंनि हा, जोंनि रायजो राजाया शान्ति सम्प्रिति आरो बे बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव बड'लेण्ड एरियायाव जेरावबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ। आरो माबाफोर जुदि सरकार बिरोधी माबाफोर खालामदोंबा बेनि राहा खालामग्रोनानैसो बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौमोन। बहुत दुखुनांथाव। साफ्रोमबो बर' आइजोनि, साफ्रोमबो ट्राइबेल मानसिनि हा न' सिफाय जानानै गाबनाया जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ, बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाखौ दुखु मोनहोदों। जोबोद दुखुनांथाव जादों। सरकारा बेनि मावनांगौ खामानिखौ मावाखै, दायित्वखौ लायाखै होननानै आं सानो। फैबाय थानाय समावहाय बतझरानि रायजो राजाफोरखौ लानानै मा रोखोम इलेक्सननि साखाफारा जानानै दं? बतझरानि रायजो राजायाथ' साखाफारा जानानै दं। बतझरानि रायजो राजायाथ' गासिबो मिन्थिजोबगासिनो दं। जारिमिनखौ मिन्थियो, बर'नि जारिमिनखौ मिन्थियो, बिटिसिनि जारिमिनखौ मिन्थियो, बिटिसि एकर्डनि जारिमिनखौ मिन्थियो। गतिके बतझरानि रायजो राजाया जेब्लायबो उन्नति आरो शान्ति लुगैयो, जेब्लायबो उन्नति लुगैयो। बिटिसिनि एकर्डनि जरियते जोङो उन्नति मोनदों, बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा, बतझरानि रायजो राजाफ्रा मिन्थिगौ। गतिके जाय दला बिटिसिखौ दिनै बे गोख्रों दावगानाय बिटिसि खालामदों, बेजों रायजो राजाफ्रा दंफायो। इलेक्सनल' नङा, जेब्लायबो बर' रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसि एकर्ड लाबोगिरि आरो बिटिसिखौ मोजाङै खुंथाय देखायनाय बिपिएफजों थाफागोन बतझरानि रायजो राजा।